समाव बड'लेण्ड बुब्लि नायगिरि नोंथांमोनखौबो बे समाव फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बे समाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। नंगौ दिनैहायबो क'क्राझार इउनिभार्सिटिनि बिथां भाइस चेन्सेलर लाइस्राम लादु सिं बिथांखौहाय थाबैनो बोखारनांगौनि खाथिरावहाय दिनै जुमदार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे कुसिगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे जुमदार कलेज सराइबिलनि लांगोनायावहाय बिथांमोना 1 घन्टा दहरनो हाबाफारि लादों। बे 1 घन्टा दहरनो हाबाफारि लानायावनो जिल्लानिफ्राय मोनसे टिम नुजाफैदों आरो लोगोसे जुमदार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे आरो कुसिगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे गोबां एबसुनि दैदेनगिरि बा मावथिफारिया बा बेजों लोगोसे नैबे जुमदार कलेज सराइबिलनि माखासे गोबां स्टुडेन्टसफोरा नैबे हाबाफारियावहाय बाहागो लादों। बेनिनो आलासि महरैहाय नैबे प्रग्रामावहाय बा हाबाफारियाव बा दहरनो हाबाफारियाव बाहागो लाफैनायजों लोगोसे क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि बिथांनिफ्राय जों नैबे समाव मिन्थिनानै लागोन। दिनैनि बे हाबाफारिखौ मानि थाखाय लानाय जादों? बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि बिसि प्रफेसर लाइस्राम लादु सिं बिथांनि एगेन्सै थांनाय 2022 सनावनो आन्डार सेक्सन 120B 409 आरो 420 रिडुइड 13A आरो 13(2) बे सेक्सननि आन्डाराव बिथाङा सासे करापसन गोनां सासे दसि आरो बे दसि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा लाइस्राम लादु सिंखौ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि बिसिनिफ्राय बोखारनांगौ आरो बेयाव गोदान सासे बिसि एपइन्ट खालामनांगौ। बे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सारा जोंनि फरायसाफोरनि भबिसतखौ फिउचारखौ नायनानै जों दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बर' थुनलाइ आफाद गुबुन गुबुन दोलो आफादा दाबि खालामबोबाय थादों आरो बे दाबि मथेनो दिनै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे क'क्राझार जिल्लानि दिनै गुबुन गुबुन फरायसालिमाफोराव बेबायदि 1 घन्टानि धरना जे हाबाफारि बे हाबाफारिया दिनै गुबुन गुबुन फरायसालिमायाव जादों। थिग बेबायदिनो जमदुवार फरायसालिमायावबो दिनै प्रफेसर लाइस्राम लादु सिंखौ थाबैनो सासपेनसन खालामनांगौ लोगोसे गोदान बेयाव बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव सासे बिसि एपइन्ट खालामनांगौ। बे दाबिखौ लानानै जोङो 1 घन्टानि धरना हाबाफारि लादों। मानोना जोङो मिथिगौ बड'लेण्ड इउनिभार्सिटिया जोंनि आलादा रायजो सोमावसारनायनि गेजेरजों मोननाय गंसेल' नायल' जाल' इउनिभार्सिटि आरो बे इउनिभार्सिटियाव गुबुन गुबुन ओनसोलनि जोंनि फरायसा बिथांमोनहा बेयाव फरायो। जाय फरायसाफ्रा जोंनि भबिसत जाय फरायसाफोरखौ लानानै जों सारा बर' माहारिया सुबुं सम्पद दानायनि जे सिमां नुदों, नाथाय बे इउनिभार्सिटिनि बिसिया जुदि सासे कराप्टेड जुदि जायोब्ला बेजों लोगोसे गुबुन गुबुन केसाव बिथाङा इनभल्भ दङ, बेजों लोगोसे समाज बेरेखा गोबां बेबायदि केसाव बिथाङा लोब्बा दङ, जायनि थाखाय डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्टि करापसन आरो CMनि भिजिलेन्स टीमा भिजिट खालामखांनायनि उनाव इनभेस्टिगेसन खालामखांनायनि उनाव बिथांखौ सासे क्रिमिनेल हिसाबै बिथांखौ आइडेन्टिफाइड खालामनो हादों आरो बे हिसाबै बिथाङा सासे दसि आरो सासे दसि मानसिया गंसे इउनिभार्सिटिनि बिसि जानानै गंसे इउनिभार्सिटिखौ सामलायनो जयगथा गैया। दिनै बिथाङा बिसि जानानै थानायनि थाखायनो टाइमलि फाइनाल सेमनि जेनाखि रिजाल्ट बे रिजाल्टआ टाइमलि ओंखारैनि थाखाय जोंनि गोबां फरायसाफोरा इउनिभार्सिटियाव हायार इडुकेसननि थाखाय गुबुन गुबुन इउनिभार्सिटियाव एडमिसन लानांगौनि बेलायाव गोबां जेंनाजों नुजादों। टाइमलि रिजाल्ट डिक्लेयार खालामनो हाया, जायनि फलाव गुवाहाटी इउनिभार्सिटि बा गुबुन गुबुन इउनिभार्सिटियाव एडमिसन लाहैनो गोनां जायोब्ला साफिसियेन्ट डकुमेन्ट आरो फाइनाल डिग्रिनि जे रिजाल्टखौ डिक्लेयार खालामनो हायैनि थाखाय फोसावनो हायैनि थाखाय एडमिसन लाहैनांगौनि बेलायाव गोबां जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जादों। बे माखासे समनिफ्राय दुलाराय बर' फरायसा लाइस्राम लादु सिंखौ बोखारनानै हाबाफारिखौ लानायखौ जों नुबोबाय थादों। दिनै नाथाय दिनैसिमाव मानो बोखारनो हादिया? हयथ' बेयाव गभर्नमेन्टनि माखासे फर्मेलिटिस थागोन आरो मोनसे इउनिभार्सिटिनि बिसिनि सायाव जोंनि
जोंनि जेनाखि अनारेबल गभर्नर अफ आसाम बिथांनि बेयाव आखाइ थायो। दुलाराय बर' फरायसा आफादा गभर्नर बिथांखौबो जोङो खावलायदों आरो गभर्नर बिथाङा बावैसो मोनसे बिथाङा भिजिलेन्स टिम दानानै हरदों आरो बिथाङा बुंदोंमोन जे थारैनो लादु सिंआ जुदि दसि जुदि प्रुफ खालामजायोबा बिथाङा थारैनो पानिशमेन्टखौ मोनगोन बे बाथ्राखौ बुंदों। आरो बावैसो जोङो नुदों जे गोदान इउनिभार्सिटिनि भिसि एपइन्ट खालामनांगौनि थाखाय जे सार्कुलार होदों जोङो बे सार्कुलार होनायखौ जोङो नुदों। नाथाय जोङो मिथिगौ बिथाङा सासे दसि हिसाबै इमिडियेट बिथांखौ बे इउनिभार्सिटिनिफ्राय बोखारनांगौ, सासपेन्ड खालामनांगौ आरो बेयाव गोदान एपइन्ट खालामनांगौ। बे दुलाराय बर' फरायसा आफादनि डिमान्ड आरो जेब्लासिम जोंनि दाबिया सुफुंजाया अब्लासिम जोंनि दाबिया थांबाय थागोन। बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा फोसावनानै दोनदों। उननि समावबो जोंनि जे गुबुन गुबुन रोखोमनि हाबाफारि बे हाबाफारिया जाबाय थागोन। बे समाव जोङो गोबां बाथ्राफोरखौ क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि मनिन बसुमतारी बिथांनिफ्राय मिथिनो मोनबाय। गसाइगावनिफ्राय सदिप नार्जारिनि खौरां। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ। चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687226 आव थोंजों मुं थिसननो हागोन।